आगे सब बिले badi lailang terbal Bila sono? Aktor sana, aktor na. hey Cang, lari ke. Hi guys, good morning, Kulumbai. Welcome back to my channel. So look for the day shooting खालामनो ओंखारलायबाय. ओमफ्राय दिनै बोथोरा मोजां एसे बारा सान्दुं नङा आरो न' अखा हादोंमोन फुङाव. ओमफ्राय एसे थान्दा दिनै शुटिं खालामना मोजां नांगोन बोथोर मोजांखाय. ओमफ्राय लोगोफोर मोनसे खुशखबरियानो जाबाय आंनि फार्स्ट YouTube पेमेन्टआ हाबबाय. स' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननि अननायनि थाखाय बियो पसिबल जाबाय. स' आसा खालामो बिदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थागोन होननानै. ओमफ्राय जोङो फार्स्ट पेमेन्ट मोननायनि पार्टिबो जागोन नेक्स्ट सानडे खालि पार्टि जागोन. बेयाव ब्लगबो आं लाबोगोन नोंथांमोना नायब्ला माने नायनो हागोन आरो बे ब्लगखौ. ओमफ्राय दा जोङो नै शुटिं खालामनो थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ. ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय. थ' थुरि बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. लोगोफोर नायलाय दिनैनि जोंनि शुटिंनि माने जगारफोरखौ नायनाया माइक लालायनाय दोङो. ओमफ्राय नैबे स्टेन्डखौ लादो जोङो माने स्टेन्डखौ मानि थाखाय लादो जों सानैल' दिनै रावबो गैया माने जोंना केमेरामेनबो गैया दिनै ओंखायनो जोङो स्टेन्डखौ लानो गोनां जाबाय आरो मानो होनबा सानैनि शुट थायो नालाय बेयाव नांगोन बे स्टेन्डखौ. जों दा नै औवा बारियावनो दोङो ओमफ्राय नै लकेसनाव थांनो ओंखारगासिनो थांसै आरो दा नोंथांमोना नायलांबाय थादो. लोगोफोरनिया शुटिंआ स्टार्ट जासिगोन जोंना थास' लायनाय दाब्लिया थांबावैसोखा. Kita sama ya. Kita tak. The action. Ang sabay tani jugi, uming ngerengai mau sikela, la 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 la. Di samai kang sari sari, semker mitingga samai kandeng, teng teng teng. Rồi rồi, sao vậy? Lagan deh hagan ba. Di थाबायना फैदो. आं एक्सन बुंबासो बुंदो नों डायलगखौ दे फैग्रोखा थाफायदों. The action. Di dablya थांफैजोबो जानो हागौ नाथाय खामानियाव आखा फाखा जागोन. Lagu ini. जागोनबो. Oh. दे थाबायदो. एक्टर थाखा एकदम. The action. PWया जेरावबो आखा फाखा. अनि जेरावबो आखा फाखालै. माइबासो खालामदों. बे दाब्लिया थांफैजोबो जानो हागौ. थास'आनो नेबाय थादो बाजैया रायजासिगोन जों. बाजैया होनदों रुनो थास'आ नेबाय थादो. Action, faydo. Baleng faydo. Engkau nukul masuk engkau. Di dablya kau nukul. Kolo le. दे माखासे लां थास'आ. लोगोफोर शुटिं सोलिगासिनो नायलांबाय था नोंथांमोना. अमिता क्लास जाना जादिया ओइ खिथौसो दामबाय नै क्लास जाना जादिया खिथौ दामबाय. The action. Angba गाबोननिफ्राय खार. Angku nua, anghabu. Anghabu गाबोन ना? Anghabu गाबोननिफ्राय खारनाय बानाय प्रेक्टिस खालामनांसिगोन हाय. Oh. नोंथांनि बागै रुजुबाय आङो. बहा थांनो? मैगं लायनो? आयु सिख्लाया. हनै सिख्ला खासे. सिख्ला फिसानो. बहा थांनायदोथाय? ओइ गसिगोन दखनायानो गबाय. मोजां गानना ला. दे আজি মাইকৰ শ্বুট আছে আমাৰ. মাইকৰ আছে চিন. মাইক লোৱা ক'ত গৈছিলি? The action kha. Ang tinay tinay. Nai tinay. Buti sa oh. Dekha ka khas. माथो खालायखोहाय खा मानसि बांजालायबाय ना रायजोफ्राबो. हे भिडिअ बनायखा दि नायनिखौ दाब्लिनिखौ सामल' दायनिखौ नायनो दानो सामल' दाय जासिगोन. जोंना लोगोफ्रा अमिताया दुगैगासिनो. ओइ दाब्लिया भिडिअ खालामदो. नै सिरिना बेयो सिरिना. बै दाब्लि बर'. माइ
Zirina Boro. nैबे सोरजि आरो बिलाइ दंफां बिलाइ Badannya Dabli. Dabli. Ibu mai kumbe deh nama ibu. लोगोफोरनि साम' जानोसै आं Tomato sai bay thả đây bây giờ tomato. Nih gitu. Tomato. No, samo. साम'आ गामसा गाननोसै Oh, goban bisnis saya gano. Samo. खिथि जोब्बायलै दानिया गथ' आंखो भगबान गैला आङो लोगोफोर ओइ नुजाला माबायदि गाननाय गामसाखौ Hey, dasing goजौआव गानदो साम' गामसा. दख'ना गानदो साम'. गैलालै साम'. स' लोगोफोरनि आंखौ नायलाय बोरै नुदों ओमफ्राय लोगोफोरनि दा आङो साम'नि खालामलायनोसै ओंखायनो दारि सारि लाबाय आरो आरनायबो लाबाय सायाव बोराय बायदि नुखादों स' लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बोरै मोनदों दिनै ब्लगखौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामना जोबाखै जोंना शुटिंआ दासो आधा मोनहैदों लोगोफोर आरो बहुद माने दंबावो शुटिं खालामनो आरो माखासेयानो दङ गासिबोनिया जिरायना दं बेयाव आंनि मोननै बावगोन नों बाय थांबाय Action. रायजो राजा नोंथांमोन नै साम' बर'आ मोनसे Dari action. रायजो राजा नोंथांमोन नै साम' बर'आ मोनसे रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोना गासिबो गोसो होनानै खोनासं लोगोफोर साम'नि डायलग होनानै बिराद मेंबाय बिराद गरम मोनबाय सान्दुङाव गोलोमलायबाय आंखो दारिया गोमोरबासो मिन्थिला आरो नैबे एपिसोडा लोगोफोर जोंना एबार 19 एपिसोड मोनहैगोन बे 19 एपिसोडा नायनो बिराद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोनाथ' अलरेडि नुखागोन मानो होनबा नै ब्लगा एपिसोडनि उनावसो फैगोन नैबे ब्लगा आङो बेखौ एपिसोडखौ होग्रोगोन आरो ओमफ्रायसो ब्लगखौ हगारगोन स' नोंथांमोना अलरेडि नुखागोन बेनि एपिसोडखौ ओमफ्रायसो नैबे ब्लगखौ नुगोन अभियासलि मोजां नांखादो खोमा नोंथांमोना बे एपिसोडखौ नायनानै मोजां नांनो बावनानै शेयार खालाम लाइक खालाम मानो होनब्ला लाइक खालामबा कमेन्ट खालामबा शेयार खालामबा बिराद मोजां मोनो लोगोफोर Dada, sabai. Oh, bentar. Ah. Kan ngủ con rồi nè. Ai tôi phải mình hử. Tôi phải lấy con rồi này này. Udah dah. Con rồi. Kalau kita sini terus. Yang baik mana nih bung deh. Yang baik itu mana deh. Action. Ini bunga mai. Langsung bunga enggak? Oh, ada bunga. Aku ya bunga deh. Dia saka ada bunga. Action. Kuya kau di sana ya. Kami tak kubur dia. Nak kubur dah, nak pisau dah. Si kubur saya enggak. स' लोगोफोर दसे रेस्ट लादों जोङो दै एसे लोंना लाबाय माने बिराद दै गांदोंमोन सान्दुं गोसायाव दा 3:30 जाबाय लोगोफोर दाबो जोबाखै जोंना साम'निया जोब्बाय साम'जों दाब्लिजों रायलायनाया जोब्बाय ओमफ्राय दा आंना नै माने माबानिया दं बाम्बुलानिया बाम्बुलानि थाखाय आङो रेडि जाबाय नै ड्रेसखौबो गानना लाखाबाय खानायाबो खाबाय ओमफ्राय दाना बाम्बुलाखौ खालामसै बिराद मेंबाय नै माथोआनो ओंखारला बाम्बुलाखौ खालामसै ओंखारला माथो नांना माबा माबि थांजोब्बाय लोगोफोर दा थांसै शुटिंआव थांसै माने स्टार्ट खालामसै आरो शुटिंनि थाखाय एबार लास्ट सिन लोगोफोर लास्ट सिन जों थांगासिनो
ต้องสั่นไปมันสิ เอ้ยที่ทางนั้นเลย หน่อม้ากันสะบันดัง Buat cari Ali. Di sana wakil. Saut film ni aktris baji nu lain lang bay ang. Susun malay. Kon dengar nga una apa po? Ini bili badi. Lailang terbay. Agi. Bili badi. Lailang terbay. Bila sono? Aktor sono? Aktor na? Ini. Amin ka. Bosan na ini dia. Ang cibi ta narda. Mina. Mami, ang na audition yang mujang sabay. Gawin na lang. Mini liang, raw ba mini liang ako? Deh, sup. Kaya kau tahan. Mami, ang na audition. Mami, ang na audition yang mujang sabay. Mami na kana ko eh. Action. Mami, ang na audition yang mujang sabay. Ang gue. Hai mana bal bay ba? Thiên thal chân nó ra bài anh cái nào? Hah, ten thapti? Thiên thal ra bài anh cái này. Mà bây giờ mình nhớ lại, hả? Nung thà bài gì ba? Nung đi say rồi, dos thà bài ba? Nung răng dày rồi, Kesem de manci. Xong rồi. Một chuyện là bao giờ cái này. Thiên thal này đi xuống đã. Nơi thiên thal nó mà. Oh. Ui, một chút Hey, yun ko na ba? Nuwa deh. rồi ra. Hah, ten thapti sa ba? Ha, pera nangyalay. Hay mà bal bay ba, thiên thal chan ra bay, buli thằng nóng rồi chưa lại. Pungpin ko siya. Đi rồi phải Pungpin. Mà lẹ rồi là khá. La de. Mau de. Rồi là. Mà bằng người ra làm đá. Các bạn. Các bạn. Happy. Chơi đi. लोगोफोर दाबो जोबला जोंना शुटिंआ मोनालायसिगोन हनै बिराद गोबाव लाखाबाय दिनै मुलि मुलि नुयो बाय गोजानाव नलाय जाबाय Chọc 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 lên cái người sao Chọc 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 đi đali khá lô. लोगोफोर शुटिं कमप्लिट जाबाय ओमफ्राय नै आं दैयाव गोग्लैलायबाय खुमनानै दैयानो खुगायाव थांलायलायदों नै जोंनि नायग्राफोरा माबाया माइना मोना दे हेलौ होनलाय गासिखौबो बोरै मोनखो नायनानै मा खालामदों बोरै मोनखो नायना खोन्था मोजां आरो मबाइलाव नायदे नैया टिफ्लिया दासो फैदों गुलु टिफ्लिया हनै जोंहा दैयाव गोग्लैबाय नों नुनो मोनदिया जोंखौ जों दैयाव गोग्लैबाय दैया सिजोमखाबाय आङो So लोगोफोर शुटिं कमप्लिट जाबाय दा न'आव थांसै ओंखाम उखैबाय बिराद ओंखाम उखैखाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैनि ब्लगखौ नायनानै बोरै मोनखौ खोन्थाहरबानो जाबाय अननानै ओमफ्राय जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामबाय था अनबाय था लाभ खालामबाय था जों बिदिनो मोजां मोजां कन्टेन्ट बानायबाय थागोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामबाय थागोन स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय दोनथ'नोसै टाटा बाय बाय Love you all. लोगोफोरनिया थालिर थफ्ला लानानै माइक लानानै थांलायनांसिगोन न'आव शुटिंआ जोब्बाय नालाय दहाय फुङावनो फैदोंमोन जों फुं माने 10टासोआव जों फैदोंमोन आरो शुटिं खालामनो ओमफ्राय बिदिनो खालामबाय रेस्ट लाबाय डाबल केरेक्टार नालाय एसे टाइम लायो लोगोफोर ओमफ्राय दिनै एसे गोबाव टाइम लाथारबाय मानोना साइडथिंबो मानसिफोर फैयो नालाय नायनो शुटिंखौ नायनो फैयो नालाय मानसिफोरा बिसोरखौबो एसे मेनेज खालामनो गोनां जायो बैथिं थां बैथिं थाथ' सिरि थाथ' होननायावनो माने एसे टाइमा थाङो आरो लोगोफोर थाब जाया ओमफ्राय दिनै बांसिन गोबाव लाथारबाय जोंना आंना बेटारियाबो माने मबाइलाबो एसे ल' जाबाय ओमफ्राय थांगासिनो दा न'आव